क'क्राझार सहरनिफ्राय एसे जानथाय बेसरगावआव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजखौ दिनै बेखेवनानै होबाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ। दिनै बे गोजोन बुब्लियाव बाहागो लानानै एमएलए लरेन्स इस्लारिया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ साबायखर बावो। एमएलए बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों थांनाय 30 बोसोरनि सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासै 92 दाबिनि बिलाइखौ आसाम आरो भारत सरकारनो गथायदोंमोन। बेफोर दाबिनि गेजेराव क'क्राझाराव गंसे मेडिकेल कलेज लुफुंनायनि दाबि दैखांनाय जादोंमोन आरो दिनै बड'फानि बे दाबिया मोगथाङाव महर मोनबाय होननानै बिथां लरेन्स इस्लारिया फोरमायदों। फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेजनि थाखो फोरोंथाय होनाया जागायजेनगोन होननानै मिथिहोयो। लोगोसेयैनो क'क्राझार मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनिफ्राय साखाथि ओनसोलनि रायजो राजाफ्रा खाबु गोनां जागोन होननानै बिथां एमएलएआ बुंबावो। बे हाबाफारियावनो बाहागो लानाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआबो माखासे बाथ्राखौ बुंथियो। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङा आसामाव फैनानै एम्सखौ बेखेवनायजों लोगोसे आसामनि लुफुंजानाय मोनथाम जि मेडिकेल कलेज फारियै क'क्राझार, नलबारि आरो नगाव बे मोनथाम जि मेडिकेल कलेज बे मेडिकेल कलेजखौबो गावनि आखाइजों बिथाङा बेखेवनानै होयो। बिनि थाखाय आं गिबियावनो मानगोनां गाहाय मन्त्रिखौ बिथांखौ साबायखर बावदों। नैथियाव आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो आं साबायखर बावदों। क'क्राझारखौबो दिनै बेखेवनायनि खाबु होनायनि थाखाय दिनैनिफ्राय 36 बोसोर सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बै समाव 92था दाबि बिलाइ बिथाङा आसाम आरो भारत सरकारनो गथायदोंमोन, जेराव 8 नाम्बाराव मेडिकेल कलेज गंसे क'क्राझाराव नांगौ होननाय मोनसे दाबि दङमोन। दिनै गोबाव बोसोरनि उनाव क'क्राझाराव गंसे मेडिकेल कलेज जों मोननो हाबाय। बिनि थाखाय आं आसाम सरकारखौ साबायखर बावदों आरो जोंनि बड'फा बिथांनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरदों आरो गासै मुंख्लंफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि थाखायनो दिनै क'क्राझाराव जों गंसे मेडिकेल कलेज मोननो हाबाय। फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय मेडिकेल कलेजनि क्लास बियो स्टार्ट जागोन। जोङो मिजिं थिदों जे क'क्राझाराव जि मेडिकेल कलेज जाबाय क'क्राझारजों लोगोसे चिरां आरो खाथि खाला ओनसोलनि जिल्लानि मानसिफोरहा लाब जागोन। बावहाय जोङो मिजिं थिदों गुवाहाटियाव थाङाजासे गोजानाव थाङाजासे जोंनि जे मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल बावहायनो जाहाथे ट्रिटमेन्ट लानायनि मोजां मोनसे राहा जागोन जोङो मिजिं थिदों। बयनिसिमबो आङो दिनैनि बे गोथार सानाव बैसागुनि गाहाम हामलायनायबो आं बे समाव बावहरदों आरो दिनैनि दिना थारैनो रंजाथाव मोनसे सान, गोसोआव लाखिनांगौ मोनसे सान। दिनै जोंनि भारतनि संबिधान रनसायग्रा डक्टर बि.आर. आम्बेडकारनिबो जोनोम सान। बे समाव आं बयनिबो गाहाम हामलायनाय बावहरदों। खुलुमबाय। बैसागुनि रंजालि बैसागुनि बयनिबोसिम जोंनि UPPL आइजो गांखं दालाइनिफ्राय बयनिबोसिम खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावहरबाय। देग्लायनि गाबोन जोंहा बोसोरसे जागोन। देग्लायनि बोसोराबो जाहाथे मोजाङैनो मोजां अबंलावरिनि आशीर्बादजों बा बोरजों जोंनि गासिबो रायजो राजाया मोजां साइस्थ' जाहाथे लानानै आवगायलांनो हायो, जाहाथे मोजाङै रांखान्थि बिथिङै गोख्रों जायो, जाहाथे आइजो माहारिया जोंना जौगासारो आरो जाहाथे जोंनि गथ' गथाय बा जोंनि इयुथ लाइमोन गथ'फ्रा आवगायलांनो हायो, मोजाङै फरायनो हायो। गासिबो बिथिङाव जे मिजिं लानानै आवगायदों बे मिजिङा जाहाथे जाफुंसारो बेखौनो आङो बयनिबोसिम माने आंनि हामलायनायखौ बावबाय। आरो दिनैहाय जोंहा गोखा गोखै जानायनि दिन, दिनै बावखुंग्रि हाजो गाखोनायनि सान आरो दिनै जोङो गोखा गोखै जायो जाहाथे फैगौ समावहाय बोथोरनि बेमार आजारा दा हमथों होननानै गोखा गोखैयाव जोंहा बहुद माने ट्रेडिसनेल बा जोंनि हारिमुनि मोनसे बिराद माने जोंहा माने साइन्टिफिक मोनसे मिनिं दङ। आरो दिनै बयबो बावखुंग्रि हाजो गाखोनानै बयबो बोर बिहोयो जाहाथे जोंनि नैबे गासिबो BTR ओनसोल बा सारा आसाम हादोरावनो जा बा नर्थ इस्टानो जा बा जोंनि भारत हादोर बा सारा बुहुमनाङैनो जाहाथे जेरावबो गोजोन खौसेथिजों आवगायलांनो हायो बे बोरखौ जोङो बयबो बियो। आरो गिदिरनिसिम जों गिदिरफोर जोंनि देरसिन
निफ्राय जोङो बोर लायो आरो उन्दैसिनखौ जोंनि अननायखौ जोङो होयो आरो बेबायदिनो जोङो आलो गोजोनै जाहाथे खौसे जानानै सुबुं माहारियानो आवगायलांनो हायो बा जोंनि इसोर अबंलावरिनि सृष्टिखौ सुबुं माहारियानो जाहाथे ससियेल बिं जानानै बा बयनिफ्रायबो इन्टेलिजेन्ट बिं जानानै गासिखौबो रैखाथि होनो हायो बेखौबो जोङो माने बयनिबोसिम खावलायो आरो बयनिबोसिम जाहाथे बे आदब खायदाखौ लानानै जोङो जोंनि गेजेराव सोदोमस्रि गोनां आलो गोजोनै आवगायलांनो हायो बयनिबोसिम बे हामलायनायखौनो बावो आरो बयहाबो जाहाथे मोजाङै आवगायलांनो हाथों बेखिनि बुंनानैनो गोजोननायनि सान दिनै खाफाल गोनां जोङो माने सारा माने दिनै जोंनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज दाथ' जोंनि थाखाय बे फुरा ओनसोलनि थाखायनो जोंहा जे साहित्य बिभाग आरो साहित्य बिभागाव जिहेथु जोंहा आइजो जानानै जोङो बांसिन बुजिसिनो बेखौ दिनै जोङो बे नैबे मेडिकेल कलेजआ क'क्राझार मेडिकेल कलेजआ बयनिबो थाखाय जोबोद मोजां मोनसे खाबु होगोन जोंनि हेल्थ साइन्सखौ डेभेलप खालामनो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंहा एम्स बादिखौ जोङो प्रथमबारनि थाखाय नर्थ इस्टआव गिबि खेबनि थाखाय जोङो नर्थ इस्टआव मोनदों आरो बेबो सांसारियावनो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय बारा गोजान नङा आरो बाहायबो जोङो जोबोद खाफाल गोनां होननो हायो आरो बेनि थाखाय जोङो गिबियावनो जोंनि मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि श्रीजुत नरेन्द्र मदि बिथां आरो जोंनि आसाम रायजोनि मानगोनां चिफ मिनिस्टार श्रीजुत डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्रीजुत प्रमद बर' बिथांखौबो गोसो गोरबोनिफ्राय जोङो थेंक इउ होयो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन